हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दा मोनसे शुटिंआव फैदों RSanzarangनिफ्राय मोनसे शुटिं जागासिनो बेहाय नायनो फैदों आरोना दा नोंथांमोनाबो नायदो जोबजासिम Hi ma'am गोसोखौ माबायदि मोनखो नायबाखै शेयर खालाम हागोन आंखौ ओइ आपनाथ' करि दि इखौ नांगौ आंनो हर लिंकखौ Isnay Nani din Ding Isnay Ayong Naida Apa ni ingat apa ha ini ke boleh Ada kau di mana habis juga kau di mana No Apa yang bunyi nang? Mana bukan nang? Nang. Jam break. Okay, roll. Rolling. Wait na ka. Let's down now your head level. Hold it. Apa start to lara lap. Michael tolok na heavy. Yo, जा कट टाइम कट हाई जो गलबे ये हाई पोस्टाटो लगा पोस्टाटो itu manis apa अरे क्यों Sam, soto saya Sam. Cut. Sam, saya soto saya. Bagus saya, boleh ya. ओमफ्राय बे शुटिंनि सङानो माने गानानो जाहैबाय खोमसि जिउ अलरेडि गाना रिलिज जाखांखाबायमोन ओमफ्राय कास्टिंआ जाबाय सिमां आरो हेलिना ओमफ्राय नोंथांमोना जुदि माने मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायनानै प्लिज लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामदो अननानै स' लाभ इउ अल थेंक इउ